बिसेसके जोङो फर एग्जाम्पल होननानै जोङो रायज्लायोब्ला दिनै जोंनि मालिबिथा फोथारावहाय फ्लाइट गंसे फैगोन। 3 टीम जाबाय जोङो इजराइलाव थांनो थाखाय। बे इजराइलाव थांनो दिनफोर होबाय, समफोर होबाय। आरो जायफ्रा दिनै बे समावहाय थांनो थाखाय 3 टीम खालामजाबाय, जायफ्रा दिनै थांनो थाखाय 3 टीम खालामजाबाय, जिबनाव बे दिन थारिखआ माब्ला फैगोन आंबो जेरुसालेमाव थांगोन। नोंथांमोनहा जेरुसालेमाव थांनो बयबो खुसि जागोन ने? जों बयबो आखाइ दिखोसाय। आंबो खुसि जागोन, नोंथांमोन बयबो खुसि जागोन। नाथाय जोङो दिनै बे समावहाय बे हायावनि जेरुसालेम नङा, जोङो सोरगोआव थांनो थाखाय जोङो बयबो जोङो 3 टीम जागोन। आं बेखौसो बुंनो नागिरदों। मथिनि 12नि पयथ्रिसआव नोंसिनि जानजिफ्रा खाफ्रा जाथों, नोंसिनि देमफोरा जोंख्लाबथों होनना बुङो इसोरनि बाथ्राया। आङो गिबिसिनथाराव थानाय बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टखौनो आं हामबाय होयो। दा दाम गोसा जिसु ख्रिस्टनि थैजों बायजानाय गोथां इसोरनि फिसाजो आरो फिसाज्लाफोर, नोंथांमोन बयखौबो बे बेलासिनि समावहाय आंनि गोसो गोरबोजों अननाय खुलुमनाय आं नोंथांमोननिसिम जासिहरो। आरो बे समाव आङो नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोजों आङो बरायनानै लायो। आं हामबाय होनबावदों, जाय इसोरनि दासआ दिनैनि जे इसोरनि राव बुंनो थाखाय बे समखौ आंनो होबाय। इसोरा होआमोनब्ला आङो बे समखौ मोननाय नङामोन। बेनिखायनो आङो बिथांखौ आङो जोबनो गैयै हामबाय होयो। इसोरा बिथांनि सायाव बोर होथों। फै जों अब्ला बे समावहाय इसोरनि बोसोना जोंनो मा फोरोङो जों बेखौनो आसा खालामनि आरो जों बेखौनो नेनानै थानि। गासैबो इसोरनि इच्छा। आं फोथायदों बे बेलासिनि मुगायाव नोंथांमोन बयबो इसोरनि गोलाम। आरो बे मुगाया, बे समा दिनै गोथारफोरनि लोगो लाज्लायनाय। बे गोथारफोरनि लोगो लाज्लायनाय। दिनै बाइबेला बुंदों मथिनि 13नि दिनै टेस्टफोरावहाय, जायहा मोजाङाव फोजानाय बेगरा बिदिनो, बियो बाथ्राखौ खोनामारनो जिबनाव थियो आरो बियो बिथाइ थायो। बियो 100 गुन बिथाइ थायो आरो 60 गुन बियो बिथाइ थायो आरो 30 गुन बिथाइ थायो। प्रेइज द लर्ड, हालेलुया। बेनिखायनो फै अनलायग्रा लोगोफोर, दिनै इसोरनि बाथ्राया जोंनि जिबनाव मा लाबोनो इसोरा गावनि इच्छा। आरो नोंथांमोन जेसेबां नोंसोर ख्रिस्टनियाव रोदा सुरनानै दङ, जेसेबां नोंसोर इसोरखौ फोथायदों, बिनिफ्राय बांसिन दिनै इसोरा नोंसोरखौ बोर होथों आरो बोर होनानै नोंसिनि जिबनाव जोबनो गैयै फोथायनाय आरो बिश्वासखौ आरो नोंथांमोन बयनिबो सायाव होफ्लायथों। फोरबोनियावहाय आर'ज खालामनि, फोरबोनियाव आर'ज खालामनि नोंथां बयबो मोगोन मुसेब। आरो आंनि लागै नोंथांमोन बयबो आर'ज खालाम, आर'ज खालामनि। हालेलुया गोथारथि, हालेलुया गोथारथि। प्रभु नोंखौनो हामबाय होयो आफा। अ इसोर जिउ आफा, जि समफोरखौ नोङो प्रभु नोंनि फिसाफोरनि लागै 3 टीम खालामबाय। आफा दिनै बुंग्राया आं नङा, मसिया दिनै जेबो रोङा प्रभु। ओंखारलांनानै 4:12 बुंदों, अ मसे नोङो ओंखारलांदो, नोङो थांदो आरो नोङो दिनै आंनि राइटफोरखौ नोङो लाबोदो। औ आफा दिनै इसोर नोंनि गासैयावबो दिनै आं लोगोसे दङ। आफा दिनै गोथार जिउ, आङो नोंनि सिगाङाव मुंबो नङा, आङो मुंबो नङा आफा, आङो रोङा प्रभु। बेखौनो आङो गेदेर जिबनाव मिजिं थिदों आफा। नोंनि फिसाफोरनि जिबनाव गेदेर सोलायनाय आरो गेलेनाय नोङो लाबो आफा। जिबनाव प्रभु दिनै बानाय गैयाजासे आफा बासायजानायखौ मोननो थाखाय साबसिन जिबनाव जौगाहोदों आफा। नोङो दिनै बोर लाबो बिथांमोननि गथ' गथायनि सायाव, बिथांमोननि जिउ खांनायाव गासैयावबो नेनानै थादों आफा। दिनै बे सुंद' समायाव नोंनि फिसाफ्रा मोजांथार दिनै नोंनि बायख'खौ मोनगोन होननानै आसा खालामदों आफा। इसोर आं गावखौबो गथायदों, जोबनो गैयै नोंखौ हामबाय होनदों आफा। गासैबो दिनै नोंनि इच्छा बादि जाथों आफा, आंनि गोसो बादि जाथों आफा। फंफ्रोमबो रावा नोंनि इच्छा बादि जाथों आफा। आंनि खुगानिफ्राय प्रभु नोंनि फिसाफोरनिफ्राय प्रभु नोंनि फिसाफोरनि सिगाङाव मुंबो गोरोन्थि बाथ्रा आं बुंफ्राङा। साबधानै प्रभु नों आंखौ दैदेनदो, साबधानै नोंनि गोथार जिउजों नों अबसेक खालामनानै गेदेर सोलायनाय आरो बासायजानायखौ नोंनि फिसाफोरनि जिबनाव बयनिबो सायाव दोनदो आफा। गोसो फोथायदों, बिसास खालामदों जिसु ख्रिस्टनि मुङाव, आमेन। प्रेइज द लर्ड, हालेलुया गोथार जिउ। बाइबेलाव लिरनाय दं, बाइबेलाव बेबादि लिरनायखौ जों मोननो हायो। गोबां जानानै थांखांनायफोरखौ जों बाइबेलनि गेजेरजों जों मोननो हायो। जे घटनाफ्रा दिनै जानानै थांखांबाय आरो दिनै जाबोगोनखौ जोङो दिनै बाइबेलनि गेजेरजों जों मोनबाय थायो आरो जाबाय थानायखौ जों मोनबाय थायो। मथि 24नि 37 लिरनाय दं, गोदो नोहौनि दिनफोराव जेरै जादों मानसिनि फिसानि हौवानि सौफैनायावबो दिनै बे दिनफ्रा जागोन। मथिनि 13नि 9आव बुंदों, खोमा गोनांफोर नोंसोर खोनासंदो,
नोंसोर साफ्रोमबो दिनै इसोरजों लेंहरजानाय इसोरनि गोथार जिउजों अभिषेक खालामजाबाय इसोरा नोंसिनि जिबनखौ गावनि रायजोआव दोनो नोंसोरखौ मार्का 3 बुबाय होनना बुंदों इफिसास 4:30 बुंदों आरो जोङो बे गोथार जिउखौ सासेबो जों दिनै बिखा दाखाम होसै सासेबो जोङो दिनै बे गोथार जिउखौ जोङो दिनैहाय दुखु दाहोसै एब्रिनि 12नि सुद्दफोराव बेबादि लिरनायखौहाय जों मोननो हायो जोङो दिनै बेबादिनो जोङो फोरबोनियावहाय गावजों गाव दिनैहाय जोङो बेखौ फोथायनायाव जोङो थामथिम जादों आरो जोङो दिनै जिबनाव गोसो सोलायदो गोथारै थादो आरो जों गोथार जायाबा जोङो फोरबोखौ नुनाय नङा लोगोफोर जायखौ दिनै जिसु ख्रीष्टआ लिरनानै गालांबाय लामा जिङाव फोजानायनि बिसय दिनै बाइबेलाव लिरनाय दं सुबारियाव दिनै फोजानायनि बिसय बाइबेलाव लिरनाय दं नाथाय जायहा हा मोजाङाव फोजाबाय दिनै बियो मोजां रज'खांनानै मोजां बिथाइ थायबाय अनलायग्रा ख्रीष्ट लोगोफोर इसाया बिजाबनि दिनै 46नि 13 जोङो बाइबेलाव नायोब्ला जों मोननो हायो जे आङो गावनि राइटफोरनि जे आंनि जेनाखि होनो थाखाय जेनाखि आंनि खामानिखौ मावनो थाखाय थामथिम खालामजानाया बे मोखाङाव लाबोजाबाय बे खाथियाव लाबोजाबाय बे गोबाव जानाय नङा आरो आंनि बासायनाया नोंसिनि लागै गिरि जानाय नङा होनना बुंदों बाइबेलावहाय लोगोफोर बे दिना बे बोथोरा दिनै आत्मिकाव ओरैबायदि जोङो गोग्गोमै गसंथानायनि मोनसे सम आरो आत्मिकाव जुदि जोङो थामथिम नङाबा बे समा गोग्लैनायनि सम बाइबेलाव लिरनाय दङ अनलायग्रा ख्रीष्ट लोगोफोर जोङो थामथिम जादिनि बोसोन बिजाबनि 10:30 बाइबेलाव लिरदों धोरोमियाफ्रा लागारबो दिनै बासायजाथारगोन होनना बुंदों नाथाय दुष्टफ्रा बे हादरनिफ्राय जोबगोन होनना बुंदों लोगोफोर औ जोबगोन आरो दिनै बिसोरो जोबस्रांगासिनो दङ बोसोन बिजाबनि 11:31 बुंदों धोरोमियाफ्रा हायावनो दिनैहाय मोजांखौ मोनखाबाय नाथाय दुष्ट आरो पाप मावग्राफ्रा मिथिखादों औ बिसोरो साजा होजाथारगोन औ लोगोफोर जिसु ख्रीष्टनि बुंनाया दिनै जायोब्ला दिनै जोंनि मोदोमा हायाव थैनानै थांनाय नङा लोगोफोर जेब्लानो जिसु ख्रीष्टनि बुंनाय बाथ्राया जागोन बे आफा इसोरनि समा जागोन अब्ला जोङो दिनै गोथाङैनो बेबायदियै जिसु ख्रीष्टखौ जेरै जोङो खुलुमदों सिबिदों बेबायदियै जोङो इसोरनि रायजोआवहाय जोङो लांखो जागोन होननानै बाइबेलाव 31 नलकिया 4:17-18 दिनै बाइबेलावहाय लिरनाय दं लोगोफोर जोङो थैनानै हायाव फबजायैनि सिगां दिनै इसोर जिसु ख्रीष्टनि जे गावनि बुंनायनि समा जाबायब्ला जोङो थैनानै थांनाय नङा जोङो गोथाङैनो इसोरनि रायजोआव जोङो हानिफ्राय जोङो लांखो जागोन आरो ख्रीष्टखौ गोजौआवनो जोङो लोगो हमगोन प्रेज द लर्ड हालेलुया प्रेज द लर्ड अनलायग्रा ख्रीष्ट लोगोफोर नाथाय दुष्टफ्रा बेबादि नङा मालाकिया 4:1 बुंनाय दङ बिसोरनि बिलाइ रोदा मोनसेबो थानाय नङा बिसोरो सावगार जागोन मालाखि 3:17-18 बेबादि लिरनायखौ जों मोननो हायो फोरबोआ धोरोमियाफोरनि नंगुबैगौ इसोर आरो जों फोथायग्राफ्रा गासैबो बिनि मोनसे सम्पथि जे दिनाव इसोरा गावनि मावनांगौखौ जोंनि जिबनाव मावगोन अब्ला जोङो बयबो ख्रीष्टनि सम्पथि जोङो जागोन प्रेज द लर्ड आङो गोबाव आरो इसोरनि बाइकखौ आङो बुंनो सानबावाखै अनलायग्रा ख्रीष्ट लोगोफोर बेखौनो आङो बुंनो लुगैदों लुक 13:24 गुसेब दरजों हाबनो थाखाय हांग्रि आन्थाय गोबाङा हाबनो हास्थायगोन आन्थाय हानाय नङा अनलायग्रा लोगोफोर बाइबेलाव बुंदों एब्रिनि 13:16 लिरनाय दं आन्थाय नोंसोर गाहामखौ मावनो थाखाय गावजों गाव लोगो लाज्लायनायखौ आरो जिबनाव जोङो दाबावसै बेनोल'नो जोङो दिनै बासायजानो थाखाय गाबोन बासायजानो थाखाय जोङो बे जिसु ख्रीष्टनो गावखौ बुलि बायदि बावदो औ बुलि बायदि बावदो जोङो जबनि 36नि जोङो दिनै टेक्सटनिफ्राय जोङो फरायबा नायबा जोङो मोननो हायो बोलोग्रा सिन्थार इसोरा दिनै जायखौ मावो नामा औ बियो जायखौ मावा आरो जेखौ बियो बुंलांबाय बेखौ आरो दिनै खालामनाय नङा औ अनलायग्रा ख्रीष्ट लोगोफोर अनलायग्रा ख्रीष्ट लोगोफोर एब्रिनि 10नि 37-38 बेबादि बाथ्राखौ जोङो मोननो हायो दान्दिसेल' थार दंबावो अब्लानो बियो फैगोन
बे सफैगोन आरो गोबाव खालामनाय नङा। आन्थाय आंनि बिसाफ्रा फोथायनायजों गोथाङै थागोन। आन्थाय बिनिफ्राय सोरबाया उनफिनोब्ला आं बेखौ हामजानाय नङा। प्रेज द लर्ड। हालेलुया। जोंहा बिसास दं। जों हफायनायनि थाखाय जों एरखेनाय नङा। जोङो बासायजाथारगोन। औ जोङो बासायजाथारगोन। हालेलुया गोथार जिउ। बेनिखायनो बाइबेला बुंदों धोरोमियाफ्रा गारबो बासायजानाय दं। आन्थाय दुष्टफ्रा दिनै हादोरनिफ्राय जोबगोन। अनलायग्रा ख्रिस्ट लोगोफोर, आंनि जिबनाव मोनदांदों नोंसोर साफ्रोमबो जिउआव हावरिया नङा। नोंसोरो साफ्रोमबो दिनै जिउआव मोननांगौखौ मोनखाबाय। गोथार जिउआ नोंसोर बयखौबो गावजों सोरगोआव लांनो थाखाय नोंसोर इसोरनि गोथार जिउजों नोंसोरो हांखो बुजाबाय। जायनि उनाव इफिसास 4:2 दिनै 29 पराव बुंदों। दा 29निफ्राय 30 पराव बुंदों आरोबाव जोङो दिनै बे गोथार जिउखौ जोङो दुखु दाहासै जों बासायजाबाय। प्रेज द लर्ड। इसोरनि रावखौहाय आरोबाव बुंनो आङो थामथिम जाबावाखैसै। आङो दिनै मोनानि सिमांखौसो आङो फंनैसो बुंनो सानबाय। बेबायदि सिमांखौ आं नुनाय जादों। अनलायग्रा ख्रिस्ट लोगोफोर, बे नंगौ सिमां। आङो नुदों दिनै सिमाङाव आंबो ओरैबायदि गानफबजों जोमफबदों जेन' आङो सासे डक्टरेट, सासे इन्जिनियार, आङो बेबायदि गानफबदों। आङो लामा सरकजों थांबाय थादों आरो सानै दद्रे हिन्जावसाफोर आरो हिन्जावसा आरो हौवासा गथ'आ आंनि उनथिङै फैदों, आंजों खारफाबायदों। प्रेज द लर्ड। आरो आङो सोंदों नोंसोरो बबेनि? सोरखौ नागिरदों? जोंहा बिफाबो गैया, जोंहा बिमाबो गैया आरो जोंहा थानो जायगा गैया। बे उन्दै गथ'आ आंखौहाय बुंदों, हाबा बेलाय माबोरै जानो हागौ? दा समाबो मोनानोसै, साना हाबबाय। बिदिब्ला आंहा बिसोरखौ माबाव दोननो? आङो बिसोरनि लागै सोरनो आङो जायगा थाम-थिम खालामनो? आङो बिसोरखौ सोरनियाव लांनो? फै बिसाफोर नोंसोरो फै। आङो बिसोरनि थाखाय जायगा नागिरबायदों। बिसोरखौ सान्त्वना होनो, बिसोरनि थाखाय जायगा खालामनो सोरहाबा अभिगथा दङ नामा? आङो आखाइयावबो माबा मोनसे मोजांथार आगजु लादों। आङो मोजांथार खसाब गाननानै आङो नागिरबायदों। आरो जायफोरखौ आङो नुदों, आङो बे सानै मानसिफोरखौ उन्दैफोरखौ आङो गथायनो थाखाय बिसोरहा सासेयाबो अभिगथा गैया। जायफ्रा दिनै ख्रिस्ट'नियाव गैया आङो बिसोरखौसो नुदों। नाथाय आङो बे गथ'फोरखौ आंनि खाथियावनो लाफाबाय थादों। आङो सोरनो गथायबावनो? जोबनायाव आङो बे गथ'फोरखौ दिनै गथायनोनो आंहा मोनाखै। उनावहाय आङो सिरि मोनबाय। सिरि मोनबा हाबा फोरबो बेलाय माबायदि सिमां जाखो? आङो टाइमाव नायदों फुंनि 4:38 जाबाय। अब्ला सोरांबाय। आं आर'ज खालामदों फोरबो। आर'ज खालामनायनि गेजेरजों आं जिबनाव मोनदों अनलायग्रा ख्रिस्ट लोगोफोर। आत्मिक जिबना दिनै बिमा बिफा गैजायै बायदि गोदाव सोराव थाबायबायदों। दाहा बिजाबनि दिनै 5:1 नायोब्ला फान्थाव रं गाननाय जोंथा माथा सि गानग्रायाबो दिनै हाथफ्लानि दामोलाव बिसोर उन्दुनानै थानांबाय। आरो मोजां गोथाव खाजा जानायफ्राबो दिनै सरबनि दुमनिफ्राव खाराव माराव बिसोर थाबायबायनांबाय। बिसोरहा जायगा गैया। बिसोरहा जिबनाव बासायजानायखौ मोनाखै। अनलायग्रा ख्रिस्ट लोगोफोर, जोङो साफ्रोमबो दिनै ख्रिस्टनि मावग्राफोर। साबधानै जोङो दिनै जोंनि मावनांगौफोरखौ जोङो मावलांदो। जों खृष्टान जिबनाव बयहाबो जोङो दिनै आलाय सिलाय जाबाय। बिमाबो जोंहा गैलिया, जोंहा बिफाबो गैलिया। औ जहननि 10नि 16 बुंदों, जाय मेन्दाफ्रा दिनै आंनि गग्रायावनि नङा बिसोरखौ आं नांगौ होनना बुंदों। लोगोफोर, जोङो पाउलनि बाथ्रा, पाउला बेबायदि बाथ्रा बुंदों 2 करिन्थियास 6:10 जोंहा बिखा खामनायफोर बायदि अब्लाबो जोङो रंजाफ्लायो। जोङो हावरियाफोर बायदि अब्लाबो जोङो गोबांखौ गोनां गिदिर खालामो। जोङो गैजा रोङैफोर बायदि अब्लाबो जोंहा गासैबो दं। प्रेज द लर्ड। हालेलुया। हालेलुया। हामबायसै। आं इसोरनि बे सुंद' राव बुंनायखौ आङो दिनै बे समावनो आं दोनथ'बाय। नोंथांमोन बयखौबो इसोरा जोबनो गैयै गिदिर बोर होथों आरो दैदेनथों। आं बे समखौ मानगोनां चेयारपारसननो आं होफिननाय जाबाय।